जों गोजोन मोनाबिलि समनि समाव नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै जायगाफोरखौ देखायगोन नोंथांमोना नायदो। नैबे मोनाबिलि समाव लामाथिं दंफैयो लोगोफोर। दाबो सासेबो गैया नायग्रायानो। लाइभखौनो नायबाङा मानसिफ्रानो खायसे। जोंनिथिं नै माइ हाजोब्बायानो। बिथिं दंबावो एसेनो ओमफ्राय ओरैजाय हाजेनबाय। जोबसिगोन आरो हानानै जोंनि साइडथिं। खायसे खायसेथ' मारा नाबायानो जोंनिथिंजाय। ओइथिं गथ'फ्रा हनै फान सागासिनो दङ नै। फान लाबोदों लोगोफोर आखाइयाव फान लानानै फैदों एन्जर सानो थाखाय। बिथिं दङ माइ ओरै हानो। जोंना जागाफोरा नै जायगाफोर हाग्राबारि। थ' जोंनाबो लामाया जायाखै। नोंथांमोना नायनो हागोन नै निजोरा रडआ नै जोंना अन्थाइ सरब लामासो। बिथिंबो नै दाबो रावबो गैया लाइफआव। लोगोफ्रानो गैया नामा आंनालाय नायग्राफ्रानो।